खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। धुबुरीनि DFO आरो सानै फरेस्टारा घुस लानानै हमजादों। मैदेरनि गाग्लोबनायाव हाग्रा बिफाननि सासे मावफारियानि जिउ खहा आरो साथाम गोब्राब जोखोम। गौरां दैसायाव गबनानै क'क्राझार CITनि सासे फरायसाया जिउ गोमादों। APSC जाख्ल'नायखौ नायबिजिरनो थाखाय SIT दानो गिबि मन्थ्रिनि बिथोन। बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुम्मा आरो 16थि गोदान फरायसाफोर बरायनाय हाबाफारि खुंदों। बिजनी फरायसालिमाया गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंदों। बाक्सानि बुन माजायाव बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आरोबाव साथाम सोरखारि अफिसारा घुस लानानै आखाइ दैखांदों। बे खेबाव धुबुरी जिल्लायाव हाग्रा बिफाननि साथाम अफिसारा घुस लानानै हमजादों। मिथिनो हानाय बायदिब्ला भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा बृहस्पतिबारखालि धुबुरीनि हाग्रा बिफाननि मावख'आव 12 घन्टा अपारेशन खालामदों। बे अपारेशनाव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा धुबुरीनि DFO बिन'द कुमार पायेंखौ हमनो हादों। 20,000 रां घुस लाफुनाय समावनो बिन'द कुमार पायेंखौ हमदों। धुबुरीनि DFO बिन'द कुमार पायेंजों लोगोसे जियादुल इस्लाम आरो साहाबाज सुल्तान मुंनि गुबुन सानै ग्रेड 1 फरेस्टारफोरखौबो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा हमनो हादों होननानै शिलंआव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला चालान गैयालासेनो बाला रोगानानै हमजानाय गंसे गारिखौ रां लानानै हगार हरनायनि अजद मोननायनि उनावनो भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन टीमा धुबुरीनि हाग्रा बिफाननि मावख'आव अपारेशन खालामदोंमोन। बबेखानि धुबुरीनि हाग्रा बिफाननि अफिसारफोरानो आयेन बेरेखायै बालानि सिन्डिकेट सालायबोदोंमोन आरो आयेन बेरेखायै अभारल'ड ट्राक आरो ट्रेक्टरफोरनिफ्राय गोबांथार रांनि लेनदेन खालामोमोन होननानै गोख्रों अजद सिखांदों। जरहाट जिल्लानि मरियनियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव हाग्रा बिफाननि सासे मावफारियानि जिउ खहा। बृहस्पतिबारखालि हराव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय हाग्रा बिफाननि मावफारियाखौ अतुल कलिता होननानै सिनायथिनो हादों। ओरैहाय बे जाथायाव गुबुन साथाम हाग्रा बिफाननि मावफारियाबो गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां मोन्दों। बबेखानि जोखोम जानाय साथाम सुबुंफोरखौ फारियै गिरेन माहातु, राजिब बरग'हाय आरो पराग दत्त होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हरनि 2 रिंगासोआव तिताबर महकुमानि बिजयनगर ओनसोलाव आदार नागिरनानै उदखार खालामफैनाय हाग्रानि मैदेर फालोखौ होख्रांहरनो थांनाय समावनो बे गिख्रंथाव जाथाया जादों। हाग्रानि मैदेर फालोखौ होहरफिननो नाजानाय समावनो मैदेर फालोआ गाग्लोबो आरो अतुल कलिताखौ जिउ फोजोबो। बबेखानि उदखार खालामफैनाय हाग्रानि मैदेर फालोखौ होख्रांहरनो हाग्रा बिफाननि आखायाव नांगौ बायदि आरो मोजां हाथियार गैयैनि थाखाय सासे हाग्रा मावफारिया अबथिरा जिउ खोमानांबाय होननानै अजद सिखांदों। ओरैहाय हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव जोखोम जानाय हाग्रा बिफाननि गुबुन मावफारियाफोरखौ जायगानि सुबुंफोरनि मददआव बोखांनानै जरहाट मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव लांनाय जायो होननानै शिलंआव फोरमायदों। गौरां दैसायाव गबनानै गोमानानै थानाय क'क्राझार CITनि फरायसानि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय। मख'नो गोनांदि दिपज्यति बसुमतारी मुंनि क'क्राझार CITनि सासे फरायसाया गौरां दैसायाव गबनानै जिउ गोमादों। पुलिस आरो SDRF बिफाननि टीमा दिनै नागिरनानै बोखांनो हादों दिपज्यति बसुमतारीनि गोथै सह'खौ। मिथिनो हानाय बायदिब्ला दिपज्यति बसुमतारीया बृहस्पतिबारखालि बेलासियाव क'क्राझार CITनि गुबुन 4 लोगो फरायसाफोरजों लोगोसे गौरां दैसायाव दुगैनो थांदोंमोन। बे समनिफ्रायनो दिपज्यतिया दैयाव गबनानै गोमानानै दङमोन। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी मालिगाव रेलवे क्वार्टारनि थागिबि प्रदीप बसुमतारीनि फिसाज्ला दिपज्यति बसुमतारीया क'क्राझार CITआव डिप्ल'मा जोबथा बोसोरनि फरायसामोन। ओरैहाय गौरां दैसायाव दुगैनो थांनानै जिउ गोमानाय दिपज्यति बसुमतारीनि गोथै सह'खौ बोखांनो हानायनि खौरां मोननाय लोगो लोगो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे क'क्राझार सानजा बिधान सभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो बे जाथायखौ दुखु मोननाय फोरमायो।
आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन सुंद'यै APSC रिक्रुटमेन्ट स्किमनि सायाव गेबेङै नायबिजिरनो थाखाय मोनसे स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम दाबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै APSC जाख्ल'नाय केसनि सायाव गेबेङै नायबिजिरनो थाखाय मोनसे SIT दानाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै आसाम पुलिसनि DCP ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ SIT खौ दानानै होदों। बबेखानि बे केसनि सायाव नायबिजिरनानै 6 दाननि गेजेरावनो रिपर्ट गथायनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया SIT खौ बिथोन होदों होननानैबो मिथिनो हादों। ओरैहाय गोदानै दाजानाय SIT आव APS सुरजित सिंह पानेसरखौ लाफायाबो जानो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुमा आरो 16थि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ दिनै खुंफुंबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुमा आरो 16थि गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारिनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया साफ्रोमबो फरायसाफोरखौ बर'नि माहारियारि बादखौ गोसो गोरबोआव लानानै बर' माहारिनि जौगानायनि थाखाय अरायसम खामानि मावलांबाय थानो थाखाय खावलायो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारिजों लोगोसे जिल्ला एबसुनि गोबांसा दैदेनगिरिमोनहा बाहागो लादोंमोन। बिजनी फरायसालिमानि फरायसा आफादनि बानजायनायाव 2023-2024 फरायसमनि थाखाय फरायसालिमायाव गोदानै फरायनो फैनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंदों। बिजनी फरायसालिमानिनो UC दास गोसोखां गेवलां जौस्राङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै गाजा गोमजायै गोदान फरायसाफोर बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बङाइगाव रिफाइनारि IOCL नि CSR हेड मुसुखा बर'आ आरो थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो बङाइगाव बिरजरा कन्या बिद्यालयनि गोरायुं डक्टर गगेन शर्माया। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारीया थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिजनी फरायसालिमायाव गोदानै फरायनो फैनाय फरायसाफोरखौ बरायग्रोनानै साफ्रोमबो फरायसाफोरखौ गावबा गावनि थांखिखौ सिगाङाव दोननानै जिउ राहाखौ दानानै लानो थाखाय खावलायो आरो जोंनि लाइमोनफोरखौ फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय अरायसम गोजानाव थानो थाखाय खावलायो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बुनमाजानि माइथो हाउलि बर' मिडियाम हाइ स्कुलाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। गिबि हाबाफारियाव फुंनि 9 रिंगायाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय, 9:30 रिंगायाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, फुंनि 10 रिंगायाव बिफां फुलि गायनाय, 15:30 रिंगायाव सावरायमेलनि हाबाफारिखौ लानाय जादों। बे मेलाव मासिगिरि महरै बाहागो लादों सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिया। सावरायमेलाव जिल्लानि बेन्दोङाव बर' बिजों फरायनानै 2023 मायथाइयाव मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे सावरायमेलाव सावरायमेल बेखेवगिरि महरै बाहागो लादों BTCनि बारग' MCLA माखन स्वर्गीयारिया। जागायजेननाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा राजेन्द्र बसुमतारिया आरो बराय बुंथिगिरि महरै बाहागो लादों बुनमाजा मैथो हाउलि बर' मिडियाम हाइ स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मनज कुमार बर'आ। बे सावरायमेलाव सेथि आयदा महरै रमान हांखो सोमावसारनायाव बर' थुनलाइ आफादनि बिहोमा। बे हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लादों बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मुसाहारिया। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।